जुदि सोरबा आंखौ बुङो नोंनि खाफालानो गाज्रि, नोंनि खाफालनि लिरनायावनो बेनो दं। नों गोरिब जानानैनो जिउखौ दैदेनलांनांगोन। नोंनि आखाइनि रेखायावनो बेनि लिरनाय दं। अब्ला मानो आं आंनि आखाइनि रेखाखौ सोलायनो हाया? बै सानाबो गोजान नङा जाय सानाव आंनाव नांनाय मानि गासिबो थागोन। नाथाय थेवब्लाबो आं जेबो गोमाजानो गिनाय नङा। सोरबा फैनानै लामायाव गसंथे फैया मानो, सोरबा सासे सुबुं फैनानै होबथानो गसंथे फैया मानो, 1 लाख सुबुं फैनानै नोंनि खाथियाव गसंथे फैया मानो, जुदि नों खाफालनि लिरनायखौ सोलायनो गोसोब्ला नोंखौ होबथानायाथ' गोजाननि बाथ्रा, रावनावबो ओरैबायदि गोहो फैनाय नङादि नोंनि सेराव गसंथे फैनो हानाय। सोरबा बिमानि फिसानाव ओरैबायदि गोहो फैनाय नङादि नोंखौ सोमावफैनो हानाय। आरे बावगारलां नों खाफालनि लिरनाय आरो आखाइनि रेखाखौ। सोरबा नुफेरदों नामा खाफालनि लिरनाय आरो आखाइनि रेखाखौ? जायखौ नुवाखै बेखौ फोथायना मा मुलाम्फा? बे मुलुगनि सुबुंफ्रा नुयिखौ नङा नुनायखौसो फोथायो। नोंनि सिगाङावनो रोजा रोजा सुबुंफोरा देरहासार जादों, करोड़पति जादों, साक्सेस जादों। नों बिखौ गावनि मेगनजोंनो नुबाय थादों। बिसोरखौ नायनानै गोसोआव नों मोनसेल' साननाय ला, बिसोर हादोंब्ला आंबो हानांगोन। बिसोर बादिनो खाफालनि लिरनाय आरो आखाइनि रेखाखौ आंबो सोलायगोन। खाफालनि लिरनाय आरो आखाइनि रेखाखौ फोथायनानै नेबाय थायोब्ला नों उखै हाबनानै थैनांगोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। आंनि फैनो गोनां भिडिअआव नोंथांखौ फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।